हेलो एवरीवन लोगोफोर आंहा दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय आङो ना सारनायखौ नायलाबायनोसैलाय जोंना फेमिलिया फख्रि ना सारहैदों नालाय ना जानोनो ओमफ्राय ना सारनायखौ दसे नायनोसै आङो नोंथांमोना थौदो आंजों लोगोसे बेसे बुरजा मोनखो बेसे माखो फख्रि दैयाबो रानदोंना रानाखै मेसिनजों सारगासिनो दंमोन ओमफ्राय आं दायो नायनोसै ओमफ्राय दसे हमफानाय जाबा हमनोसै ओमफ्राय माखासे मोननाय खिनिखौ लानानै फैनोसै ओंख्रि संग्रोनो थाखाय एसे गोजान थाबायनांगौ फख्रियाबो बेसे बुरजा मोनखोथाय बिराद सिंगि ना मोनो ओरैनोबा हाबनोनो गियो आङो बिराद सिंगि थायोना बे फख्रियाव ओमफ्राय दा थागोन ना थालासैथाय आथिङाव हाबलांलायो ओंखायनो गियो आङो हाबनोनो ससे थाबायबानो मेंलाबायग्रासो जाबाय देहायानो बोरै जाखोथाय फुलबारि लामा नै बेनो जों गामिया गामि गेजेर नै बियो लामाया नै बिथिं थांबाय माखासे न'खर ओमफ्राय बिथिंबो दङ सिद्दाथिंबो जों गामिनि न'खर ओमफ्राय ओरैथिंजाय जोंनि लामा जोंना फाक्का नंला आरो जोंनिथिं थांनाय लामाया नैबे मेन लामा आरो जों गामिनि नैबेजों थांसां फोथारथिं थाबायलांनांगौ जोंना फख्रिया हा खेबाखै फोथार बियो सेंग्राफोरा फुटबल गेलेयो बेयाव ओमफ्राय दैज्लां बोथोराव दै लोमजोबो नै इउटुबारा थांगासिनो माबायदि ना मोन्दों खेबहैलाबायनोसैलाय इउटुबारफोरनि खामानियालाय बेनोखासै जेरावखि मा जादों मा खामानि मावदों बेखौनो खेबनानै हगारनाय ने थांगासिनो नै नाखौ देखायजोबथारसां नोंसोरनो दिनै मा ना मोनगोन गैया आयो बेखौनो मागुर सिंगि मोनगोन होनबोलायदोंमोन आं भिडिअआव नायानो गैयानो देबाल सना मोखांखौ एसे देखायदो आंनि ब्लगाव बयबो नायनो बिथारबाय मा दङ नोंनि मोखाङाव दे सना दे देखायथारदो बिराद फाग्लासो हौवायानो मोखांखौनो देखायनो नागिरा दा मोखां देखाया बियो गोजाननिफ्रायबा खेबजायो आरो दाबो बेल' नै फिथिख्रि गोजासो ओमफ्राय ना गिदिर गैया अ लांदां एसेबो लांदां नै गैथ'थारा फिथिख्रि गोजा ओमफ्राय नै आइ आफा ओमफ्राय आबै ना सारगासिनो ओमफ्राय सासे मेचिन बोगासिनो दंमोन नै ओमफ्राय नैबे जोंहानि आफानि बेवाइ जमा ना सारनाय जोबाखै नै दासो खथासे सारदों ओमफ्राय खथासे हमखांबाय आरो खथासे दंबावो सारगासिनो दायो दै रानथ'वाखै बे बिथोराव थानो हागौ बै बिथोराव माबाया मागुर सिंगिया मालाय सारनाय मालाय हमनाय मालाय सारनाय जानोसैलाय दा दैया माला रानगोन नेगासिनो हमग्राफ्रा खावथं जिरायना थाजोबथ'बाय दसे ओमफ्राय दै रानबाथाय हमसिगोन मागुरखौ मागुरानोथ' दंना गैया ओंखारलांसां मेचिनाबो जि दावराव आबैजों आफाजों नै ना सारनाया होबाय आइया जे हमथाग्रा बेहा नायग्रा रानबाथाय हमसै एबार ना दंना गैया खथासेयाव नायनोसै दा रानबा मेचिनजोंबो सारहरदों आरो आखाइजोंबो सारबाय माखासे
आसुरित फख्रि बियो सारबाबो राननो रोङै आयौ आयौ नै निजिरा ओंखारबोबाय थायो नै बबेनिफ्राय ओंखारबोबाय थायोथाय दैयाबो राननो रोङा ने आबै हाजार गामलानैनि बारा फैयो बोरै रानगोन बे दैयालाय मेचिनखौ मावनो लाफाजों बालाबोथि दावखोदों माबा बोरियाव एसे जेहां दैयाबो राननो रोङा नाखौबो मोनासै ना लांफैनायाबो मैगं नागिरलाबायना संहैनोसै आं हा दे होमबालाय फिथिख्रिखौ लांसै जानो आन्था नाखौ फिथिख्रि गावलावखौ एसे लांसैहां जाबाय नै लोगोफोर नै बोथिसे नासाबबाय आङो संहैग्रोसै बेखौ नाखौ बुरजा मोनासै आरो दैयाबो राना सारबाबो निजिराबो लुबाय थायो ओंखारबोबाय थायो ओमफ्राय दैयानो राना सारबाबो नाखौनो हमनो मोनासै आङो ओमफ्राय नै बे एसे सारनानै जेयाव सारसननाया एसे मोनदोंमोन ओमफ्राय बेखौ ओंख्रि संहैनोसै दायो ओमफ्राय दायो आं माजों संगोनथाय थांसै दायो आयौ थिखोलायनो हाला नाया बिराद गिलिर जाथारबाय नोंसोरनो खिथादोंमोन आङो मागुर मोनो माबा मोनो होननानै दा लासिंसिंसो जाबाय नायानो मागुरखौनो बोआखै ना फिसासो मोनजोब्बाय दैबानाजों थांजोब्बायदां सिगां नै जों गामिनि लामाया दालां गोजौआ नै नुहुरदोंना हैलाय माजों संहैबावगोन आङो ओंख्रिखौ मालाय सारनाय लानानै फैबाय हमनोथ' उदाय गैया माने नागिरबाय नाखौनो मोनासै नालाय केसरिया तेरा इसका पिया तू मेरे रंग जाए साथ में तो नोंखौ मोजां मोननाया गोसोआव थाबाय थाथों लामा थाबाय थाथों सिरि मा गेलेदों हाद्रिजों गेलेनो नाङा दे बाबा दे मा गेलेदों मा मैगं होयो मा बिलाइ खुदुनायानो गोलावसो नै बिसिना सामब्रामा मोजां जादोंहाय बाल्थिं गायनाया बिसिना नै नायानो गैया नै रानाखै आं संग्रोनो आन्थासो लाबोदों नैबे लाइजोंनो संजासिगोन नामा बार नायालाय लाइसो खानोसैदां आङो जि मोजां जादों जोंना लाइआ न' मोनफैबाय आङो आयौ गथ'फ्रा आं दसे गैयियावनो दाखोर खालामना दोनजोबखाबायहाय आयौ गालाय गुजाय गेलेनानै थांजोब्बाय मा जातनि गथ'फोर बिसोरो ओरैनोबा एफा बुरजा जि सुनानै मेंखादों आंबा आङो दायो न' मोनफैबाय ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संसै खामानि मावनोसै केमेरा हमग्राबो रावबो गैया ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव बाय